मेघालय रायजोनि शिलंआव बर'नि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो दुलाराय मेघालय बर' अनसाय गौथुमा खुंनो लादों 13थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो। बे फोरबोनि हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मेघालय रायजोनि शिलं दानखेतियाव थानाय क्रिस्टि केन्द्र हलाव रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ फैगौ 7 मेआव खुंनो थाखाय बे समाव लाहार फाहार जागासिनो। थारैनो बर'फोरनि आंगो रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि समाव मेघालय रायजोनि गोबां बर' सुबुंफोरनि लैहोर लैहोर बाहागो लानायखौ फैगौ 7 मेआव नुनो मोनगोन आरो बे बैसागु बिदाय फोरबोआ मेघालय रायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे जर'खा सान जागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।